हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङानो दङ बेनिफ्राय आङो साननैसो सिगां आङो हस्पिटालाव थांनाय आथिं बुनाय बेबादि भिडिअ लाबोदोंमोन ना लोगोफोर आसलते बे आथिङा आंना मा जामारदोंमोन आं बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो फैदों आरोना जाहाथे नोंथांमोनाबो मोनथिदों मानो होनोब्ला मा जामारदोंमोन होननानै सोरबा आंनि भिडिअ नायगिरिफोरा आसा खालामनानै थागोन नालाय आसलते मा जामारदोंमोन बेना आथिङा बिदि सोरबा साननानै थानो हागौ बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ लानानै फैबाय एक्चुअली आंना आथिङा मा जादों होनोब्ला आंनि आथिङाव इनफेक्शन जादों जाहैदों बे इनफेक्शना माने ओरैबायदि माने जायगायाव जादों बे जोंनि आथिंनि बे गोजौ जोंनि आथिंनि हारा थायोना बे हारानि गेजेर गेजेर माने मोदोम गोरलै गोरलै थायो बेवहाय माने इनफेक्शन सोमजिदों होननानै बुंदों आरो डक्टरा बेनिफ्राय बाकी हार्ट लांस बेफोरखौबो चेक खालामनाय जादोंमोन बेफोर गासिबो नर्मेलानो बेफोर थिगानो खालि बे आथिङावल' जादों आरो इनफेक्शनाबो माने ओरैबायदि माने सानथाम साननैयावनो माने ओरैबायदि माने आथिङा गिदिर बुजोबदों आरोना आंना ओमफ्राय सानब्रै जाबाथ' माने थाबायनोबो एसे प्रब्लेम जाहैबायमोन आरोना बुजोबनायजों माने आथिङा सायोमोन ओमफ्राय जोङो माने थाबैनो हस्पिटालाव थांनाय जाबाय सानब्रै जानाय लोगो लोगोनो जोङो हस्पिटालाव थांदों चेकआपआव बेनिफ्राय दायोथ' जेनेबा नर्मेलाव फैबाय आथिङाबो सेमबाय थाबायनोबो हाबाय आरोना दाना मोजाङैनो बेनिफ्राय 10 दिनसोनि उनाव आरो चेकआपआव लेंहरदोंमोन नायनोसै जों माला सम मोनो थांनो जों अब्लानो चेकआपआव थांगोन आरोना लोगोफोर फिसाजोनाबो दायो थिगानो बेनाबो सेकेन्ड चेकआपआ थांबाय दा बेना गैथ'ला आरोना बेबो दा नर्मेलाव फैबाय बेबो थिगानो दं दा आंबो थिगानो मुलि होरि जागासिनो आरो दा मुलि होरिया जोबथ'वाखैनो एसे गोबाव दिन जानांगौबो नांदों मुलिफोरा माखासे आंनि गासैबो रिपर्ट माखासेया बेयावनो दं आरोना नै बे जाहैदों डिमापुरनि फेड हस्पिटाल आरोना बे मोनसे प्राइभेट हस्पिटाल बेयो नागालेण्ड डिमापुराव दं आरो बे हस्पिटाला बेयावनो देखायनाय जादोंमोन आंखौ बेखौनो बुंनो होननानै आं नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन